गाइस, आं नै दाख्लै बे भिडिअखौ ससे क्लिप होखांबायमोन आरोना। दा बे ससे क्लिप होखांनायाव दाख्लैनियाव आङो एड्रेसखौ माने मिस्टेकै बुंफ्लांदों। आङो होनदोंमोन माने क'क्राझार टिकाबारि होननानै, थारमाने टिकाबारि नङा, बेनि एड्रेसा ओरैसो क'क्राझार टिपकाइनि आरोना। बे हिन्जावा टिपकाइनिफ्राय थारमाने ढेकियाजुलियाव सासे सेंग्राजों अनलाइन मोजां मोनलायनानै हाबा जानो थांदोंमोन आरोना जेनेबा। बेनिफ्राय बेहा हिन्जावा माने सासे गथ' दंखायो, ओमफ्राय अलरेडि माने हासबेन्ड दंखायो आरोना, फिसाइ दंखायो। ओमफ्राय दा बेनि फिसाइजों गथ'जों आरोना, थारमाने बे फिसाया बेखौ हिन्जावखौ ढेकियाजुलियाव लायनो थांफिनदोंमोन आरो दा बेयाव बेफोरबायदि जाहैदों आरोना। लायनो थांदोंबाबो दा बे हिन्जावा आरोना गावनि हौवाजों फैफिननो नागिराखै आरोना। बेनिफ्राय बिदिनो रायजोफोरा जर जबरदस्ति माने हमबाय थाबाय, सेबबाय थाबाय। ओमफ्राय उनाव बिदिनो हौवाया माने बिराद दुखु जाबाय, गाबगुलायबाय बेस्रा। जायबाबो जाखागोन, दुखु जाखागोन, नङा होमबा? ओमफ्राय बिदि थैनो नागिरलाबाय, मानो नागिरलाबाय, थाङाबानो बेफोरबायदि होनलायबाय आरोना। ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ आरो गोबाङानो नायखाबाय बे भिडिअखौ। आङो बे भिडिअखौ ना बे फेसबुकनिफ्राय लादों आरोना। मोनसे फेसबुक प्रफाइल ना पेज जायखिजाया बेनिफ्राय आं बेखौ डाउनलड खालामनानै लाबोदों आरोना। जायखिजाया जोंना खायसे खायसे बर' हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि जालांखो, बिराद बोरैबा मोनथारोलै, बिराद बोरैबा नुयो, नङा होमबा? बेलेग गामिबा नोंनि खानाया बेटि नोंखौ अनदों। नों लाजियाखै? लाजियाखै नोङो हिनजाव माहारि होननानै सासे देखायफैजानानै मेलेम गैया नोङो। सासे गथ'नि बाहाय जोङो। हिनजाव माहारि नों सासे हारावनि थाखाय जाग्रा नोङो मोदायबो जाखाङानो बेयावसो जाखांफैफ्लांदों बाजारि मोदाय गैया गारा मोदाय नायदो बेयो हौवा मोननायखाय लोंनाय जानो बिसाब खालामफैबाय। गेदावद बेबायदि मानसिखौ जायगा दाहो। नोंखौसो बेसे लासैसो रायजोखौ देखायनो हायो ससे समखौ। बे देहा मोदोमावनो सिला बायदि नुखायाखै। मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि फिसा मोदाय गथ' मोनबाय, नोंहा मेलेम थानांगौ। सेंग्रा हौवाखौ माबायदि बरायना लाबा माबायदि जागोन, माबायदि साननाय थानांगौ। मेलेमा बहा थागोन नों सेंग्रा हौवा रं नाम्बार जानो? नोंनि मेलेमा बहा थाखो बै समाव? दा नों फिसानि मोखां नुना माबायदि मोनदों? बे फिसानि मोखांखौ नुना नों माबायदि मोनदों? लाजिनाय दंना गैया? नों हिनजाव नंगौना नङा? हिनजाव माहारि नंगौना नङा? नोंनाव लाजिनाय फैनो? नों सासे गथ'नि बिमा जाबाय। क'क्राझारनि हिनजाव बेबायदि नामा? मोदाय जाखांदों, मोदाय नङा, ओरै जाखांदों बियो, ओरै खालामलादों बियो। अनगोन ना अना होनना? ओइ थाखा जाबाय थानो लाजियासो नोङो? नङा, बेखौ रायनांगौसो। नोंखौ अननानै बजबनो होनना लांनो फैबाय, बेयाव थांबा थांबाय नोंहा चान्स दंसै, थाङाबा नोंखौ रावबो बासायला। आं थैगोन, आं जिन्दिगाव आं थाखाया, नों थाङाबा। आदा अननाय दंना गैया गथ'नि सायाव, न'खरनि सायाव नोंहा अननाय दंना गैया? आं थैगोन, थांगोन। बिसिनाबो गैयाबा बिसिनाबो गैयाबा फिसा सासेखौ मानो जोनोम होखो नोंलाय? खिथाया नामा हौवा नंगौ नङा सैथो बाथ्राखौ? जाबायना हौवा नङाबालाय मालाया मानोथो एसेबां जर जबरदस्ति फैनोब्रा? मालाय औ मालायबा एसेबां जर जबरदस्ति खालामनानै दा दहायनो थांगोन। आं न'आव थांगोन। अ बे हौवा नंगौना नङा? बुंलाय। खोन्थादों हाया नोंनो। माला सिखारो। नङा नंगौना नङा जोंनि सिगाङावनो बुंदों। र'लै आं नोंखौ दहायनो साइडआव थांखादों। बिदि दावराव खालामबाय थाबा। ओइ रावगासिनोसो साइडआव थां नोङो। हाबनांगोन नोङो। मा फिथाइ सैमा अमा जागोन नोङो। मिथिबाय? खिथाया बेयो सोंबाबो खिथाया। सोङाबाबो बे सम हमनाय बे खिथाखाला बेलाय बुरियालाय मा खिथागोन बेलाय? गियान गैया नोंहा? लाजिरोङै साला। मामाखौ लांगोन ना लाङा? ए लाङानो बाला बुयोनो बायो। दखाननो रोखा रोखा खोन्थाखाबाय आं। मामा नंगौ नङा? मामा नंगौ नङा? जाबाय हनै। आरो बिमाखौ नुबाय नालाय। गावनि हौवा नङाबा मालायालाय बोरै जर जबस्ति खालामना लांनो फैनोब्रा गावनि हौवाखा। बे मोनसे रिक्स थायोना। निलाजि निलाजि बियो साला लाजि निलाजि जाथि। दा नायलाय नोंनि आखलाव नों गासिबो खोनासंनांबाय, मोजांबो खोनासंनांबाय, नोंजों लोगोसे नोंनि हौवायाबो खोनाबाय। दा नोंखौ लांनोसो फैदों माथो नों दा थांनो हायोना आं हौवा बेलेग बायदिबा नोंखौ बुनासो थांगौमोन आरो नोंखौ नायफैनायबो नङामोन। नोङो थाङाबाबो जोंनो नाङा। बेबायदि हौवाखायसो नोंखौ नागिरफैबावदों। बेलेग बेबायदिखायसो हौवानि अननायखौनो सिनायाखै नोङो। ससियेल मिडिया हगारबा। बेखौ सानाखै दा थाङानोबो थांबायनो। थांसैनो न'आव थांसैनो। रायलायनायाव खिथाखाला बुंबाबो सोंबाबो बिनि प्रुफ लानानै जों मिथिबाय? बाराद्राय माबा देखायनाङा बाहाय। जों गामियाव बिदि सोलिया जानला माला नङा। नों साला एफा अथाव साला। गियो हनै गथ'आ। अननानै गावनि हौवाजों ज' आयौ।